जोगोनार फिथाइ खानो नागिरदों नै आंहा जोगोनार फिथाइ। न'नि जोगोनारा नै देरबाय जि मोजांनो थाइनै गाहायावनो। ओमफ्राय बै बैसाङावबो दं आरोना, नुहुरनाय नङादां केमेरायाव। र' बैसांनिखौबो देखायनि आङो। नै फिसा थाइसे, ओमफ्राय गिदिर थाइसे, नैबेबो गिदिर दंबावो आरो नैबेबो गाहायनिखौ जानोसैनो। बोराया थांसिगोन नालाय जानो लुबैदोंनो, ओंखायनो संनानै होनोसै आङो। ना गोरानजों जायोनो। नैखौ खानो ना नैखौ खानो जादों आङो। नैबे एसे एम्फौ सुनाय दं, ओंखायनो नैखौनो खानोसै आङो। न'आव गाव गायनानै माबा मोनसे बुस्थु मोनजाबा मोजां मोनलायलायो गोसोखौ। न'नि फ्रेस फ्रेस जोगोनार। नैबे थाइसेया मोनथोंसै, बेखौ जानोसै। गिदिरथार जोगोनारा। नै संबाय सनाफोर, ना गोरानजोंसो संदों आरो ना गोरानजोंसो जायोनो बोराया, ओंखायनो बिगुरबो लेमखायाखै आङो। मानो होनबा बिगुरा गोरलैसोखा नालाय जोगोनारानो। ओंखायनो ओरै ओंखामबो खुरनानै लाबाय, ओरै ना बाथोन। नै दिनै बेदर गैया आरोना। खुलुमबाय नायगिरिफोर, आरो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय। आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। ओंखाम थोंखाम जाखांखांबाय आरो ना सनाफोर। ओंखाम थोंखाम जाखांखांनानै दा जोङो बाजाराव थांनो ओंखारदों आरो ना। बोराया थांसिगोन नालाय गाबोन जाय, ओंखायनो फिसा फिसौ जिनिस मैगं थाइगं लायनानै दोनफैखानोसै आरो ना। एसे आलु थालु बुरजा लाबोनानै दोनफैखानोसै, माने गथ' उन्दै गोनां नालाय बिराद जारला जायो आरो ना हारसिं बाजार थाजार खालामनानै जानो। ओंखायनो गाव थानायावनो दिनै माखासे बाजारफोरखौ खालामनानै लानानै फैनोसै आरो ना। स' सनाफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायहरबाय। नायलांदोलाय आरो ना सनाफोर दिनैनि ब्लगखौबो अननानै। जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना सनाफोर, दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो ना। थ' नायलांबाय थादो सनाफोर। जमा जमा भिडिअ आगारबाय थानो मोनोमोन बोरायजों, दिनैनिफ्राय गाबोन दिनैजों गाबोनजोंल' मोनसिगोन आरो ना। थांसिगोन मालाय, थांनायनि समय जाबाय नालाय थांखानांखागोनखा, उफाय गैया आरो ना। माथो खालामनो, उफाय गैया। दुखु मोनदों। सासेया उन्दुबाय नै, सासेया नै दासो उन्दुदों। गालांथ'नोसै आरो ना, ओमफ्राय थाब थाब थांनानै फैनोसै बिसोर सानैखौ गालांनानै। औ थांनो ओंखारबाय जोङो, बिमा फिसा थांसै आरो ना। उन्दैजों बिफाजों थालांसै, उन्दैयाबो उन्दुदों नालाय, ओंखायनो थाब थाब थांनानै फैनोसै। साब्रैबो थांबाथाय सिथिं सिथासो जायो आरो ना, बाजारखौनो दानो बावबोजोबगोन। ओंखायनो थाब थाब थांनानै फैनोसै। बाथारदों, सिं स्र' मोनग्रोखायो आरो ना थाङैनि सिगांनो। गाखोदो दे। थ' थांगोनसै सनाफोर जोङो बाजाराव। फैसा बख'नानै लागोन नै। बाजाराव फैबाय नै, बाजारानो सिं स्र'थार दिनै। नै बाजारानो गैया, खालि खालिथार। बानलु आरि जोबस्रांजोबनानै दं, लांखाजोबसै। टमेट' किमान आरो बिट, मटर, मटर। ना लांखानोसै नै, बुरजा लांनानै दोनहैखानोसै। বাচি দিব নেকি? দিদি এলা মাছ আমরা বাঁচতে পারবো। ডাঙৰ ডাঙৰটো দিব, সৰুটো দিব নালাগে, বাচাতে দিগদাৰ হ'ব। लांखानोसै बुरजानो, एवथ्रमनानै फ्रिजाव सोनानै दोनसै। आलु लांसै नै आलु। बाजार खालामनानै फैबाय जोङो नै, बादाम लांफानो नागिरदों। सिंस्र'थार जि मोजां दिनै ओंखारनो गारि सालायनो। मानो बादाम लांनो, थान्दा दिनाव बादाम जानांगौ, गरम जायो। सफैबाय सनाफोर न'आव, नाबो सायनांगौ, ना सायना लानोसै। बिफा फिसा उन्दुलांबायसो नै, उन्दुथोंसै। ना सायना लानोसै आं थाब थाबनो। नाखौ सायनोसै, जा बुरजाखा, थाब थाब सायना लानोसै। बोरैबा मोनखायो थाङैनि सिगांनो गोसोफोरखौनो सुखुवा। थांसै टाइमबाथाय बिराद गाज्रि मोनो आरोना गोसोखौनो। जमा जमा थाबाय, ओमफ्रायो बिदि थांसै टाइमावबाथाय माने मोदैखौनो हमथानो हाया आरोना, बोरैबा गफ्लांखायो गोसोखांनानैनो। बे थांसै समानो जोंना बिराद गाज्रि आरोना। फैबाय खुसि खुसि थाबाय, जाबाय, बेरायबाय ना, ओमफ्राय थांनोसै टाइमाव बिराद दुखु मोनो आरोना। ओंखायनो माथो खालामबावनो, थाङाबाबोथ' जाया सनाफोर, माथो खालामबावनो आरोना। संसारा बिदिनोसै जोंना, बिदिनो दिन थांहोनांसिगोन आरोना। थ' बिदिनो अननाय होबाय था सनाफोर, मोजां मोजां कमेन्ट खालाय, गोसोखौ मोजां मोनो आरोना सनाफोर नोंसिनि थाखाय। बेखौनो आङो माने दुखुखौ बावगारनो थाखायनो आङो भिडिअ लाबोबाय थायो आरोना, नोंथांमोनजों शेयार खालायो सनाफोर। बिदिनो अननाय होबाय था, मोजां मोननाय होबाय था आरोना सनाफोर। माथो खालायबावनो, जोंनि संसारा बिदिनोसै आरोना। फैबा खुसि, थांबा दुखु, माथो खालायबावनो। बे समखौ दाफैथों दाफैथों सानो आरोना। जेब्लायबो फैबाय थाखागोन जोंना बे समाव, माने बिराद गाज्रिसिन दिना बेनो आरोना जोंना थांसै समा। बिराद दुखु मोनो, माने सान्थिखौनो मोना आरोना, बोरैबा सिंस्र' सिंस्र' मोनबाय थायो। सप्तासेसो थांसिगोन बिदिनो, थांसै थांसै टाइम जाहां जाहांबाथाय माने गोसोखौनो बिराद बोरैबा दरसि दरसि मोनो आरोना। टाइमा फैथ'वाबा हामगौ, फैथ'वाबा हामगौ मोनलायलायो। माथो खालायबावनो, थांखानांगोन। गाबबाबोलाय बहा थानो, ज' थानो मोनो, गाबाबाबोलाय बहा ज' थानो मोनो आरोना। थांखानांगोन सनाफोर, माथो खालामनो, उफाय गैया ना। ओंखामा माजों जानो, उदैया माजों बुंगोन, थाङाबानो उफाय गैया, लामायानो गैयाबा थांखानांखागोनखा। थाब थाब सायनोसै सनाफोर, बेलासिबायबो। आरो नै माइरं, माइब्रा माइरं दंबावो आरोना, बेखौबो माबादों, सान्दुङाव एसे दै गसर होदों आङो, फिथा लाङोनो ओंखायनो आरो फिथा देबावनांगौसो ना। सायखांनानै मोनजालाबो आरोना, बिसि फिसा संनायफोरखौ मोनजानाय नंला थांबानो, नङा होमबा? न'नि ओंखाम मोनजाला बेस्रा, थांबानो न'नि ओंखाम मोनजानाय नंलालाय। माथो खालायबावनो, थाङाबाबो जाया। मोदैयानो गफ्लांखायो आरोना थाङैनि सिगांनो, गोसोखांबाथाय बोरैबा मोनखायो। बिराद गाज्रि दिन आरोना जोंना बेनो, बिराद गाज्रि दिन। फैबा खुसि खुसि, थांबाथाय दुखु, माने बिराद खस्थ' मोनो, माने बुंनो नाङा आरोना, मोदैयानो स्रय गगोरखायो आरोना। बिराद गाज्रि दिन जोंना बेनो मोनसे। माथो खालायबावनो, हाङानो सरथे सरथे मोनलायलायो सनाफोर थांसै समबाथाय। फिसाय गैयालासिनो संसार जानांगौआ एसेल' सादारन नङा। जायसो जायो, जायसो थायो, बिसो मिथिगौ आरोना सनाफोर। जों फौजि फेमिलिनि थाखाय बे दिनानो बिराद गाज्रि आरोना। थांनोसै समानो, बोराया थांसै समानो बिराद गाज्रि। फैबाय, जाबाय, लोंबाय, खुसि खुसि बेरायबाय, थांसै टाइमा बिराद गाज्रि जोंनि थाखाय। माने सप्तासेसो लांदां लांदां मोनबाय थागोन आरोना बावसान्दियानो। माथो खालायबावनो, थाङाबाबो उफाय गैया, थांखानांखागोनखा। जानो नङाबा माखौ ना, फिसा फोरोंनायनि खोथा दङ। दिनखौ बिदिनो बारहोहरनोसै। अननाय होबाय था सनाफोर, बेबायदिनो सापर्ट खालायबाय था आरोना। दुखु सुखु माथो खालायबावनो, सेयार खालामनो लुबैयो आरोना। रायलायग्राबो रावबो गैया नालाय, ओंखायनो भिडिअनि गेजेरजोंनो आंनि साबस्क्राइबार सनामोननो फोरमायनानै होयो आरोना आङो दुखु सुखु। माथो खालायबावनो, ब्लगार जाबाय जेथिया दुखुबाबो खोन्थानांगोन, सुखुबाबो खोन्थानांगोन, गाबबाबो देखायनांगोन, मिनिबाबो देखायनांगोन आरोना सनाफोर। माथो खालायबावनो, संसारा बिदिनोसै जोंना, साफा दाफा संसार। माथो खालायबावनो, गाबबाबोलाय बहा जानो, थांखानांखागोनखा। रावबो गोसोआ मानिया आरोना, मोदै गफ्लाङो, माथो खालामनो। आरो फिसाजोआथ' जोंना ओरैबादि माने बिफाखौ मोजां मोनो। माने दाख्लै फैनायावथ' नुखादोंना, माबायदि बिफाखौ हरसे नेबाय थादों आंना फिसाजोआ। थांसै टाइमबाबो बिदिनो खना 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 थानानै गाबबाय थागोन आरोना। बिनि गाबनायखौ नुनानै आंबो थानो हासिना आरोना। ओरैबादि माने बिफानि बिराद आदरि आरोखि ना, बिफाखौ बिराद मोजां मोनो। स्कुलाव थांसैबाबो गाबगोन बियो, बिदिनो हारसिंनो सिरि सिरि मोथो मोथो गाबखोमाबाय थायो आरोना बिफाखौ गोसोखांनानै। बिदिनो सप्तासेसो बिदिनो गोसोखांबाय थागोन बे, गाबखोमाबाय थायो बिफाखौ गोसोखांनानै हारसिंनो सिरि सिरिनो। ओमफ्राय आंहाबो मोदै गफ्लानोसै आरोना। आंखौनो सथे सथे मोनलायलायोलै सनाफोर। बिराद गाज्रि दिन आरोना जोंना बेनो। गुमैया फैयागौमानि नुनाय नंथ'लालाय आरोना, थांसिगोन नालाय गुमैया। जमा जमा भिडिअ बानायोमोन, दालाय बहा नुबावनो ना गुमैया थांबा। जेला फैगोन हेलाबा बानायनोसैलाय सनाफोर। ओंखायनो दानि एबारनि भिडिअफ्रा आंना थामनेलबो गैया, माबो गैया, ओरैनो भिडिअआ बानायो, ओरैनो आगारो आरोना। गोसोआनो जथाराखै जै थांसै थांसै समबाथाय बिदिनो आरोना, गोसोआनो जाया बानायनो मानो, माने गोदाव सोराव मोनला मोनफायो आरोना। ओंखायनो थामनेलबो गैया आंना भिडिअफ्रा, ओरैनो भिडिअ आगारनो ओरैनो माबायो आरोना। थामनेलबो होआखै आं दामानि भिडिअखौनो, माने खुनुरुखुमसो बानायदों आरोना आङो। ओरैनो भिडिअ आगारो, ओरैनो आगारो, भिडिअ खालामबाय, ओरैनो आगारबाय आरोना। थामनेलबो गैया, माबो गैया। नाखौ खुनुरुखुम सायखांबाय आरो ना, खर' गरम जालायलायनाय सेरसे गाहाम लानानै फैबाय। जिरायनो हाया मानो हाया सायबाय आङो जि खस्थ'नो सायखांबाय खुनुरुखुमनो। एबार खमला खाजि लागायनानै जानोसै आं। नै खमला खमला लगायबाय आङो, जानोसै गोथावनो। खमला लागायबाय नै, गोथाव जानोसै। सासेया गाबोन लांनो माबा मा होनोमोनलाय ना गोरान ग्रेन्डाराव होगासिनो। खाजि जाबा गोथाव मोनजाथारोथ' कमलाखौ दिनैसो जाफेरदों आरोना आं खाजि। जि बरिया जायो। ना टेस्टि मोनजाथारदों। जाबावो खनसेबा बे दाख्लै क'क्राझाराव बायनायसो भुटाननि नङा मा गोखै खान्थाव लागायनानै जादों आं बेखौ गोखै खान्थाव लागायनानै जादों आं बेखौ। जाला ना बैहाय न' गोदान लुफैनाय आब' दं आरोना सासे बेनो लाबाय नै एसे हैनोसै आङो आलौबाय नै लुगासिनो। नै जिरायगासिनो।